सुबुंफोरा फैनानै बेनिफिसियारि मिट ससिय' इक'नमिक चेन्जनि बागै एवारनेसनि बागै माखासे खोथाफोरखौ मा बिथिंखौ लानानै जिहेतु नोंहा जे देग्लायबो बिसायख'थि सफैबाय माबायदि थांखियाव जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय जि बिटिआर गभर्नमेन्ट आरो बे गभर्नमेन्टनि सिङाव थानाय मोनब्रै 40टा जि समस्तिफोर आरो बे 40टा समस्तिफोरावनो बेनिफिसियारि मिट आरो ससिय' इक'नमिक एवेयारनेस बे प्रग्रामफ्रा जाबोबाय थादों आरो फैनो दिनै जोंनि हरिसिङा समस्तिनि सिङाव सस्त्रपारानि नैबे गेलेग्रा फोथाराव एखे प्रग्रामानो बेनिफिसियारि मिट आरो ससियेल इक'नमिक एवेयारनेस प्रग्रामखौ जोङो दिनै लादों। दा बे प्रग्रामखौ लानाय आसलते खारना जाहैबाय जे थांनाय जि 2020निफ्राय लानानै दिनैसिमहालागैबो जोङो जिहेतु सरकाराव दङ आरो बे सरकारा जे जोंनि बेनिफिसियारिफोरनो बा रायजो राजाफोरनो मा स्किम्स होखो जेरै जोंनि धर्मीय अनुष्ठानफोर आरो बहाय जोङो आलारि सोरांनि दारै बेबायदि स्किम्स होदों। बेनिफ्राय जि बा सेल्फ हेल्प ग्रुप माइनाव सोरां बेबायदि जोङो स्किम होदों आरो जोंनि स्टुडेन्टसफोर जाय बिथांमोना लेखा फरायबाय थादों आरो बिथांमोननोबो जों गियान सोरांनि दारै बेबायदि स्किम्स होदों आरो जोंनि बिमा माहारिफोर जाय बिथांमोनानोखि फिसा दखान गलाफोर होनाय आरो बिथांमोननोबो जोङो अनसाय बिथांखि बेबायदि जोङो स्किम्स होदों आरो बेबायदिनो गोबांथार स्किम्स जेरै जोङो सेरिकालचार डिपार्टमेन्टनिफ्रायबो जे माखासे बेनिफिसियारिस बिथांमोननोबो जोङो माने रांनि अनसुंथाइ बेबायदि होदों आरो बेबायदिनो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्रायबो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि बिथांमोननोबो जोङो रांनि अनसुंथाइ होदों। दा बेफोर गासैबो जाखिनि बेनिफिसियारि जोङो होनो हादों बा रां बेबायदि जोङो हायज्य होनो हादों। दा बेफोर गासैबो बाथ्राफोरखौनो लानानै थांनाय जि 5 बोसोर बा सारि बोसोर जि जाबाय थादों आरो बहायनो बिटिआर सरकारनि जि मोनसे इनिसियेटिभ बायदियैनो जोंनि उदालगुरिनि सिङाव जि माने ब्लक डेभेलपमेन्ट अफिस आरो कालाइगाव ब्लक डेभेलपमेन्ट अफिस आरो बिथांमोननि जि मोनसे आरो जोंनिबो जिथुनिखि गभर्नमेन्टनि जि नाजानाय आरो बहाय 10,000नि बांसिन बेबायदि बहाय बेनिफिसियारिफोर फैदों आरो बिथांमोनाबो खोब मनोयोग होनानै जे जोंनि सरकारा आसलते मा मावदों आरो मा मावनो थांगासिनो दङ उननि फारिलाइफ्राव बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ मोनसे समनि बिपिएफ दोलोनि बा बिथाङा मोनसे समनि बिटिसिनिबो जि बारग' डिपुटि चिफमोन खाम्फा बरगयारि बिथाङा फैनानै बिथाङा खोब मोजां बाथ्रा बुंदों आरो लोगोआवनो जोंनि गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारी बिथांजों लोगोसे जोंनि क'क्राझार लकसभा सिटनि एमपि जोंहा जयन्त बसुमतारी आरो बेबायदिनो माधब सेत्री जोंहा पलिटिकेल एडभाइजार आरो टु चिफ आरो एमसिएलए बिथांमोनाबो खोब मोजां बेबायदि रायजो राजानि गेजेराव बेनिफिसियारि जि मिट आरो बे मिटखौ खोब मोजांनो दिनै बिथांमोना फैनानै रायजो राजानि गेजेराव जाखिनि बाथ्रा बुंनांगौ सरकारि जानानै बिथांमोना बुंदों। बेरेखा हान्जायाबो खोब स्ट्रंलि बुंबाय थादों जे बिथांमोना बे खेबाव जों सन्जय नार्जारिया जोंथ' माने खुनु जेबो पात्ता मोननाय नङा बिपिएफनिफ्रायबो बुंदों। दिनैनि थारिखआव जोङोथ' बहाय हरिसिङा समस्ति हिसाबै बिपिएफ दोलो बा खुनु माने राजनितिक हान्जानि बिदि खुनु धौखौनो नुवाखै आसलते बहाय जिहेतु बिथांमोना थांनाय 15 बोसोराव जिहेतु जेबो मावखायाखै आरो जेबो मावैनि खारनैनो बिथांमोनखौ जोगारखादों। दा बेनिखायनो नैबे 5 बोसोरावनो जे मोनसे ट्रेन्सफरमेसन आरो बेबायदिनो मोनसे सोलायनाय बेबायदि बिथांमोना नुबाय आरो बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना दिनैनि थारिखआवबो फैबाय थानाय जि बिसायख'थि आरो बे बिसायख'थियावनो मानगोनां प्रमद बर' बिथां दैदेननाय जि इउपिपिएल आरो बे इउपिपिएलनो भट होनानै देरहासार खालामगोन आरो हरिसिङा समस्तिया जोंहा इउपिपिएल दोलो हिसाबैनो बहाय उद्धार जागोन। गोदान पार्टिफोराबो दायो स्ट्रंलि खामानि मावदों माबाफोर गोहोम खोख्लैगोन नामा फैबाय थानाय समाव? आसलते बिथांमोननि सिम्बला मा आं बेखौसो सोंगोन बिथांमोना फार्स्टआव सिम्बलखौ थिग थाक खालामग्रो आरो स्टेट इलेक्सन कमिसना दिनैसिमहालागै बिथांमोनखौ गनायथि होदों होआ बेफोर माखासे बाथ्राफोर दङ आरो बेनिखायनो दिनैनि थारिखखौ बेलेग मोनसे अबेबा दोलो आरो बे दोलोफ्रा जे जोंनि हरिसिङा समस्तियाव माबा मोनसे जे प्रभाब खालामनो हागोन बा माबा मोनसे जे बहाय बेखौ जों नुहुरा। बिसायख'थियाव मा थांखिया नोंथांनि जागोन इसु हिसाबै लानानै रायजो? एक नाम्बार इसुसा जाहैबाय जे आसलते उदालगुरि हिसाबै जोंहा बिएड कलेजनि खोब माने गोनांथार बहाय गभर्नमेन्ट बिएड कलेजनि खोब माने गोनांथार मानो होनना बुङोब्ला जाय माने स्टुडेन्टसफोर बिए पास जाखांनायनि उनाव बिथांमोना मा खालामगोन मा थांगोन आरो जाय बिथांमोनानोखि मास्टार्स कमप्लिट खालामबाय
बिथांमोना मा खालामहैगोन दा बेनिखायनो बहाय जुदि जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबैनो जुदि बहाय मोनसे इन्टिग्रेटेड गभर्नमेन्ट बेबायदि बिएड कलेज जों जुदि मोनोब्ला बै जि स्टुडेन्टसफोर बिए पास एमए पास बिथांमोना बिएड जिथुनाखि डिग्री आरो बेखौ डिग्रीखौ लाखांनायनि उनाव उननि फारिलाइयाव जिहेतु पिजिटि आरो जिटि जिथुनाखि पस्टफोर एभेलेबल दं आरो बेफोरावनो ग्रोब बिथांमोना मा होनना बुङो साखरि बाखरि मोननो हानायनि मोनसे राहा लामाफोरखौ नोजोर होनानै जे इडुकेसन फारसे जुदि नायोब्ला आङो बेखौनो बुंगोन जे बिएड कलेज गभर्नमेन्ट बिएड कलेज लाबोनायनि जि मोनसे बेबस्था आरो बे बेबस्थाखौ जों खालामगोन आरो बिनि अनगायैबो बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोर थाबाय इडुकेसनेल इन्स्टिटिउसन्सफोर दा बे हरिसिङा समस्तिनि सिङाव जाहा आम्बागाव पारामेडिकेल एन्ड नार्सिं ट्रेनिं इन्स्टिटिउट दा बे कनस्ट्राक्सना गयिं अन आरो बेजों लोगोसे हरिसिङा इडेनबारियाव बहाय पलिटेकनिक एन्ड भकेसनेल ट्रेनिं इन्स्टिटिउट अलरेडि बाजेटआव 40 क्र'र्सनि बियो जोंहा सेंसन जाखाबाय आरो बेबायदि जोंहा एनआइटिनि मोनसे खोथा दङ नैबे बग्रिबारि जि मोनसे रेभिनिउ सार्कोलनि आन्दाराव आरो बहायबो हाया जोंहा जिहेतु एलटमेन्ट जाखाबाय आरो इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्डनि दारै अलरेडि डिपिआरखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम बेखौ माने हरनाय जाखाबाय दा उननि फारिलाइफ्राव बिसेसकरि जों बेखौनो नोजोर होगोन जे बिटिआरनि जि माने दफाफोर आरो बे दफाफोरनि सिङाव माखासे माने जोंहा इडुकेसनेल इन्स्टिटिउसन्सफोर दङ आरो बे इडुकेसनेल इन्स्टिटिउसन्सफोरखौ जे बेसे हायो एसे गोख्रैनो नेक्स्ट गभर्नमेन्टआव जोङो इमप्लिमेन्टेसन बा मावफुंलांनो हागोन आरो बेखौनो जोङो बांसिनद्राय नोजोर होगोन